खुलुमबाय बयनिसिमबो बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिबाय। दिनै आङो थांनाय 15 आरो 16 नभेम्बराव जालांनाय बड'लेण्ड महोत्सव बिनि स्पेशल ट्रेन जि गंनै लानाय जादोंमोन आरो बे स्पेशल ट्रेननि सायाव गोबां मानसिफोरानो गोबां अभियोग होदों बा ससियेल मिडियायाव जों गोबां नुदों। दा बेनि सायाव आं एसे खेंफोरथि होनो थाखाय दिनै फैदों। आं गिबियाव बयनिसिमबो बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आं साबायखर जासिबाय। हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंसारबाय आरो लोगोसे बे गंनै ट्रेनाव थांनाय गोबां दावबायारि बिथांमोना रायजो राजा बिथांमोना गोबां खस्थ' मोनबाय। आं बिनि थाखायबो निमाहा बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बा बड'लेण्ड महोत्सवनि जानानै। दा बे समाव जा दावबायारिफ्रा ट्रेनजों थांदों दा बिथांमोना गोबां खस्थ' मोननांदों। दा बे खस्थ' मोननायनिबो माखासे जोंहा जाहोन दङ। बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसारहोनांगौनि थाखाय आरो थांनाय फैनायनि मोजां सुबिदा खालामनांगौनि थाखाय आरो रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय आरो खनसेयावनो जों बेबायदि गोबांथार टिकेट रिजार्भेसन खालामनो हायैनि थाखाय जायनि जाउनाव हाबाफारियाव 5,000निबो बांसिन मानसिया हयथ' बाहागो लानांगौ। बेखायनो बे स्पेशल ट्रेनखौ जोङो रिजार्भेसन बुक खालामनाय जादोंमोन। नाथाय बिथांमोना जों खालामसेयावबो बिथांमोना दिवालीनि छठ फुजानि आरो गोबां माखासे फेस्टिभेलनि थाखाय बेबायदि बुकिंखौ बिथांमोना बन्द' खालामनानै दोनदोंमोन। नाथाय जों गोबां नाजानायाव आरो प्रधान मन्त्रिनि अफिसनिफ्राय गोबां नारसिननाय हरनायाव बिथांमोना बाध्य जादों जोंनो होनो गोनां ट्रेनखौ। जायनि जाउनाव 12 तारिखआव खारनो गोनां ट्रेना हरनि 11 तारिखनि हरनि 12थायावसो जोंहा बुक जादों आरो बै दिनखालि जों जेब्ला खालामदों अब्ला हरनि 12थायावसो हयथ' जाबाय। बेखायनो पेन्ट्रि कारआ बे दिनखालि हयथ' बिथांमोना बुक खालामना होआसै आरो पेन्ट्रि कार स्पेशल ट्रेनाव पेन्ट्रि कारखौ बिथांमोना गोरलैयैनो बिथांमोना एलाउ खालामा। नाथाय अब्लाबो जोङो बे दावबायारि बिथांमोना जाहाथे थांनायाव जानांगोन आरो माखासे जानाय गैयाबा माखासे जेंनाजों उसुबिदा बा मोगा मोगि जानांगोन बेखौ नोजोर होनानै जोङो सावरायनानै मोनसे थि खालामबाय दि केटारिंनि गेजेरजों जोङो जाखिनि समाव जों मोनानि एबा फुंनि ओंखाम जायो बै जायगानि प्लेटफर्मफोराव केटारिंनि गेजेरजों होनो थाखाय जों साखाफारा खालामबाय आरो बेबायदियैनो जोङो बुकिं खालामनाय जादों आरो बेबायदिनो जों फैसाखौबो खनसेनो बिथांमोननो होजोबदों। नाथाय बेयाव जोंहा माखासे जेंना सोमजिबाय दि बे थांनाय ट्रेना लेट जानायनि थाखाय जा स्टेशनाव जों जा प्लेटफर्माव अर्डार होदोंमोन बैयाव सम मथे मोनहैयैयाव हयथ' ओंखामफ्रा गोबाव जाहैदों, जानाया गोबाव जाहैदं बिदि लेट जानायनि थाखाय। आरो लेट जानायनि खारनानो जाबाय स्पेशल ट्रेना गेजेराव हाबसननायनि थाखाय बिथांमोना रुट क्लियारेन्सनि थाखाय सिगनेलखौ बिथांमोना होनो नागिरा। हयथ' बिथांमोना गावसिनि प्लेटफर्मखौ मिलायजोबनांगौ जायो आरो बेयाव बेबायदि जादों। आरो फारसेथिं जाय जायगाफोराव बेन्डर्सफोरनो बिथांमोना IRCTCनि जि केटारिं बिथांमोना बुकिं खालामदोंमोन बिथांमोनाबो प्लेटफर्म नाम्बारखौ थाब मोनैनि थाखाय बिथांमोना प्लेटफर्माव दोनहैनो थाखाय बिथांमोना उसुबिदा जादों। जायनि जाउनाव हाखु दाखु बिथांमोना मोनसे दाबायावनो एबा जेराव मेराव दोननो गोनां जादों आरो जोंनि दावबायारि बिथांमोना जानायाव हयथ' आलाय सिलाय बेबायदि मोनसे थासारि जादों। फारसेथिं थांनाया जोंहा बिदिनो लेट जानानै जोंहा सौहैबाय आरो फारसेथिं फैनायावबो जोंहा सेम जों बेबायदिनो बुकिं खालामखानानै दोनदों। नाथाय फैनायावबो एखे कन्डिसन दि ट्रेना लेट जानायनि थाखाय जों मिथिनो मोन्दों फुंनि ओंखामा मोनायाव जानो गोनां जादों, मोनानि ओंखामखौ सानाव मोनजादों आरो बेखौ जोङो जुजिदोंमोन, नाजादोंमोन राहाखौ बानायनो थाखाय। नाथाय बेयाव जि जायगायाव बिथांमोना जि प्लेटफर्माव बिथांमोना अर्डार हरखादों आरो बै प्लेटफर्माव बिथांमोना ट्रेनखौ हयथ' राइट टाइमावनो मोनफैनाय हिसाबखौ लानानै बिथांमोना संनायनि थाखाय पेकिं खालामनो थाखाय रेडि खालामो। जायनि जाउनाव बिथांमोना ट्रेनखौ नेनायाव हयथ' ओंखामफोरा एसे गाज्रि जादों आरो बेखौ बिथांमोना गाज्रि जादोंबाबो हयथ' गोदानै संफिनस्लाबनोबो हाला। जायनि जाउनाव बिथांमोना बेखौनो हरदों आरो बेजों लोगोसे ट्रेना गोबांथार गोबावद्राय लेट जानायनि जाउनाव जों बेखौबो सोलायनो थाखाय बेलेग प्लेटफर्म होनो थाखाय नाजादोंमोन। नाथाय एसेबां 2,000 गंसे ट्रेनाव 2,000 मानसिनो माने बबेबा मोनसे प्लेटफर्माव बुंब्रबनाय लोगो लोगो जाहोनायनि बिथांमोनाव बे सिस्टेमा बिथांमोनाव गैया। हयथ' बेबायदि उसुबिदाखौ बिथांमोना खालामनो हाया आरो गासैबो प्लेटफर्मावनो बेबायदि 2,000, 2,500, 4,000 गाहाम मानसिनि ओंखाम जाहोनो थाखाय बिथांमोना रेडि गैया बा जाहोनो बिथांमोना हाया। दा बेखायनो रायजो राजा बिथांमोना गोबां खस्थ' मोननांबाय। जों जुजिदोंमोन, गोबां नाजादोंमोन। दा बेखायनो गोबां बेयाव ससियेल मिडियाफोराव शेयार खालामदों। आं बेखायनो क्लियारिफिकेसन होदों जोङो पेन्ट्रि कारखौ स्पेशल ट्रेनाव जोङो मोननाय हयथ' जायाखै, बिथांमोना खालामनोबा जोंनो होआखै। जायनि जाहोनाव केटारिंनि गेजेरजों जों होदों। नाथाय बे केटारिंनि गेजेरजों होनायाव जोंहा ट्रेना लेट जानायनि थाखाय गोबां जेंनाजों दिनै मोगा मोगि जादों। दा बेखायनो बिथांमोना रेडि खालामजोबनानै संना दोनजोबखायो। जायनि जाउनाव
गोबावथार जानायनि थाखाय ओंखाम ओंख्रिफ्रा एसे गाज्रि जादों दा बेखायनो बिथांमोनखौ आं खावलायबाय लोगोसे दिनै जोंहा लान्च होनायनि खोथामोन गुवाहाटीनि ट्रेना लान्च नाथाय बेयाव लान्चखौ जों होनाय अर्डारावनो होखायाखैमोन कारना जाबाय बे ट्रेना क'क्राझाराव फुंनि 10टायावनो फुंनि 8टायावनो क'क्राझाराव सफैनो गोनांमोन आरो बिनि उनाव माखासे ट्रेना माखासे समाव गुवाहाटीयाव बिथांमोना ग्रोब मोनफैनो गोनांमोन जायनि जाउनाव लान्चनि गोनांथि हयथ' बेयाव गैया आरो बेबायदि सुबिदा हयथ' गैया बेबायदिमोन नाथाय ट्रेना 7-8 घन्टा लेट जानायनि थाखाय नैबे होबाय आरो बेबायदि होननानै जों गोसो जाबानो बबेबा मोनसे प्लेटफर्माव ओंखामखौ जाहोनो थाखाय अर्डार होब्रबबाबो बिथांमोना हयथ' रेडि जानो हाया जों नाजादोंमोन गेजेराव बहाबा मोनसे प्लेटफर्माव ओंखामखौ होनो थाखाय नाथाय बिथांमोना सिस्टेमा हयथ' बिदि जाया बिथांमोना सिगांनो बुकिं खालामग्रोनांगौ सिगांनो गासैखौबो होखाजोबनांगौ दा बेबायदि मोनसे थासारिया जादों दा बेखायनो बाहागो लानाय रायजो राजा बिथांमोनखौ हाबाफारियाव गोबां खस्थ'नि गेजेरजोंबाबो बाहागो लानानै मोजां जाफुंसार होबाय बेखाय आं रोजा रोजा साबायखर बावदों आरो जानाय लोंनायाव गोबां खस्थ' मोनबाय आरो बेनि थाखायबो आं गोबां रायजो राजाफोरनाव निमाहा बिबाय आरो गोबां रायजोफोरा गोनो गोथो हयथ' जानो हादों गोबां मानसिफोरा गोनो गोथो जादों ससियेल मिडियायाव गोबां शेयार खालामनायनि थाखाय गासैबो सिस्टेमखौ जोङो थिक खालामजोबनो नाजादोंमोन नाजासेयावबो ट्रेना लेट जानायनि थाखाय नैबे जेंनाजों मोगा मोगि